खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जों युथ्सफ्रा बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बे बिटिआर हालामाव मा कन्डिशनै जानानै दं बिनि सोमोन्दै जों दिनै बे प्रेस मिटखौ होनो सानदों दि जोंनि युथ्सफ्रा ओरैबायदि बेकार जानानै दङ बिटिआर सरकारा जों युथ्सफोरनि थाखाय जेबो सिन्था भाबना खालामाखै दिनै जों युथ्सफ्रा गावनि बिटिआर हायावनो खामानि मावना जानायनि थाखाय जोंनाव जेबो केपासिटि थायाखै बिनिखायनो जों दिनै गाबोन गुबुन स्टेटआव थांनानैसो ओरैबायदि खामानि मावनानै जाहैनांगौ गोनां जाबाय गावनि आंगोनि बिमा बिफा गावनि आंगोनि बिसि गावनि आंगोनि बिसा बेफोरखौ जों गारनानै जों दिनै गुबुन स्टेटआवसो खामानि मावनानै जाहैनो गोनां जाबाय बिनि जाहोनानो जाहैदों दानि बिटिआर सरकारा जोंनि युथ्सफोरखौ जुदि एसे नायोमोनब्ला जों गुबुन स्टेटफ्राव जों खामानि मावनांगौनि खुनु ओंथियानो गैयामोन आरो जों युथ्सफ्रा ओरैबायदि बे जोंनि जेनेरेशना ओरैबायदि जों खस्थ' मोनबोनाय आर्मिफोरजों पुलिसफोरजों दैयाव गारख्रबजानाय सोरबाबा कारेन्ट चेक होजानाय सोरबाबा गावजानाय जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ गोथाङै मोनफिननांगौनि थाखाय ओरैबायदि पुलिसफोरनाव गाबै खुलुमै बिदोंमोन मोननो थाङाखै गोदोहाय जेन'बा जोङो एनडिएफबिखौ जोङो दोनखोमानायनि थाखाय जोङो मोजां मोननानै जों दोनखोमानानैहाय जोङो बेबायदि खस्थ' जों भुगिनांदों आरोखि जोंनाव सोङो एनडिएफबिफ्रा बहा दं जोंनाव सोङो बहा दोनखोमाखो सोरखौबा होनो लिंकमेन होननानै जोंखौ बेबायदि नासयदों आरोखि जोंनि बिमा बिफाफोरखौ जोङो गोसोखाङो जोंखौ गोथाङै जुदि मोननांगौनि थाखाय माबायदि खस्थ' खालामा माबायदि गाबैया पुलिसफोरनावहाय गावनि फिसाफोरखौ मोननायनि थाखाय गोबाङानो मोनफिननो थाङाखै आरोखि गावजादों सोरबाबा सिथार जादों सोरबाबा दिनैसिमबो जेलाव जोबजानानै दं दा बेफोरबायदिखौ जोंनि सरकारा साननानै बिटिआर गभर्नमेन्टआ साननानै एसेबाबो युथ्सफोरखौ अननांगौमोन एसेबाबो जेलाव जायफ्रा दं बिथांमोनखौहाय लायनांगौमोन बिथांमोननिसिम खबर लानांगौमोन दा बिथांमोननिसिम जेबो खबर लायाखै आरोखि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोबां मानसियानो गोजोन फैबाय होनना बुंदों नोंथांमोना मा बुङो बिटिआर सुक्ति जानानै गोजोन फैनाय शब्दआ बेनोल' जादों जेन'बा गुबुन हारिफ्रा जोंनि एरियायाव फैनो हायो फैनानै बिजनेस मावनानै जोंनि थाखा फैसाफोरखौ लुथिना लांनो हायो जोंनि बिटिआरनि सोरखारनि खामानिफोरखौ बिथांमोनासो मोनदों बिथांमोननि थाखाय मोजां सुक्ति सान्ति जादों आरोखि जोंनि बर' युथ्सफ्रा सोरबाबा सासे सानै कन्ट्रेक्टारफोर बिसोरथ' खुनु दिन मालाबाबो खामानिबो मोनाखै बिसोरो जुदि खामानि मोनोबा जों दिनै गुबुन स्टेटआव थांनानै खामानि मावहैनांगौ खुनु दरखारानो गैयामोन बिसोरनि आन्दारावनो जोङो लेबार हाजिरा मावनानैबाबो जानानै जोंनि गावनि फिसा फिसौजों जोङो थांनानै थानो हागौमोन दा फैगौ बिसायख'थियाव नोंथांमोना मा सानदों जों फैगौ बिसायख'थिनि थाखाय जों बेखौनो मोनसेल' सिन्था खालामनानै दङदि जों डाइरेक्ट जों बेखौनो बुङो सोरखौबाबो जों गिया सोरखौबाबो जों लिडारखौ बासिया जोंनि हाग्रामाखौ जों मोजां मोनो हाग्रामा सरकार थानाय समाव ओरैबायदि हाग्रामाया जोंनि बर' जाथिफोरखौ समाय होदोंमोन थाखायै फैसायै गारि घरायै गावनि बर'फोरनि दख'ना ड्रेस गानहोनानै ओरैबायदि समाय होदोंमोन ओरैबायदि मोजां मोनसे परिबेसाव लाबोदोंमोन नाथाय पाब्लिकफोरा माने चेन्ज नांगौनि थाखाय मोनसे बै समावहाय मोनसे ढौ जादोंमोन दा चेन्ज जादोंमोन चेन्ज जानाव लास्टआवहाय बेखौनो नै दा खस्थ' मोनबाय पाब्लिकफोरा हाग्रामा सरकार बानायनायनि समाव बिराद असान्ति होननानै बुंदोंमोन बे असान्तिया मा नोंथां बिनि बारै मा बुङो असान्तियाथ' जेबो प्रश्न गैया हाग्रामा सारा ओरैबायदि जोंनि बर' जाथिफोरखौ समाय होदोंमोन जों ओरैनोब्लाबो साननानै नायनानै मोनो आरोखि माबायदि समाय होदोंब्ला थाखायै फैसायै गाननाय जोमनायै बिराद मोजां समाय होदोंमोन खुनु असान्ति गैयामोन गिबि सेन्टाराव बयनिसिमबो गोसो गोथारै हामबाय होनदों आङो युथ लाइमोनफोरनि जानानै ससियेल मिडियायाव फैनाया बेनो सिगां बिटिसि एकर्डआव जेरैबायदि जोंनि सोलिबोनाया नैबे बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय जेरैबायदि बिटिसिआ सोलिबोदोंमोन नैबे बिटिआर सुक्तिखौ गोबां जोंनि बर' समाजनि सुबुंफ्रा फोथायनानै दङमोन नाथाय जेनाखि मोनसे समाव बिटिसिआ सोलिबोदोंमोन नैबे दानि बिटिआरआ बेबायदि सोलिनायखौ जोङो नुनो मोनाखै मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोङो सानदोंमोन मा जोङो गोबां फरायनाय युथ लाइमोनफ्रा गोबां डिग्री लानानै दङ बिथांमोनाबो साख्रि मोनगोन गोबां माबा मोनसे सुबिदा मोनगोन साननानै दङमोन नाथाय नैबे सुबिदाया दासिमाव जानो थाङाखै मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्ति जानानै दासिमाव गोबां बर' सुबुंफोरा सोरबाबा बर' लाइमोनफ्रा सोरबा रेप खालामजानानै बुथारजाबाय सोरबाबा बर' लाइमोन जोहोलावफ्रानो गोबां गुबुन स्टेटफ्राव खामानि खामलाफोर हाजिराफोर मावहैनाय समाव सोरजोंबा दस्रा हारिफोरजों बुथारखोमाजानाय नैबिदि अबस्था जों बेखौसो नुनो मोनदों नैबे बिटिआर सुक्तियाव आरो मोनसे बेलाया गोसोखांथिया जोंना बेनोदि
जोङो मोनसे समावहाय जोङो बै माखासे बे दा जे बिथांमोना जेलाव दङ बे बिथांमोनखौ लानानै मोनसे समावहाय जोंनि बर' समाजनि थाखाय बिसोरखौ जोङो प्रटेक्सन हिसाबै बाहायोमोन जोङो बिसोरखौ दङ हिसाबै जोङो प्रटेक्सनाव बाहायोमोन नाथाय नैबे बिटिआर सुक्ति जानानै बिथांमोना गावसोरो थगायजानाय बेलायाव दा जेल सिङावसो दङ बिथांमोनखौ जोंनि बिटिआर हालामनि जोंनि जेनाखि बिटिआरखौ जे सरकारा सोलिबाय थादों सालायबाय थादों बे सरकारा बिथांमोनखौ उद्देश्य लायाखै बिथांमोना बिसोरखौ बख'नांगौमोन मोनसे समाव बर'फोरनि थाखाय बिसोरनो बिराद गिदिर प्रटेक्सनमोन नाथाय बिथांमोनखौ बाहायबोनानै दा मोनसे ओरैबायदि मोनसे समयसायाव बिसोरो खोख्लैनानै दोनबाय मानोना बिथांमोना दा जेल सिङाव थानाय हिसाबै बिथांमोननि बिमा बिफाफोरा बोराय बुरि जाबाय सोरबाबा देहाफोरा सलिला बिथांमोना खुद गावनि आंगो बिमा बिफाजोंनो लोगो मोनज्लायै नैबेबायदि मोनसे अबस्थायाव जानानै दङ जोंनि सरकारा बिसोरखौ मानो नायाखै जानो हागौ सरकारा निस्सय बिसोरखौ माबा मोनसे गाज्रि नोजोरजों नायनानै दङ बिसोरखौ दाबो बख'नायनि मोनसेबो खामानिफोरखौ दैजेनाखैबो जानो हागौ बा ससे दैफ्लानानैबो दोनदोंबो जानो हागौ बेबायदि समस्यायाव दङ बिथांमोना सोरबा सोरनोबा बिमा बिफाफोरा थैनानै थांबाय बिथांमोना बिसोरखौ बानगारहैनोबो मोनाखै मोखांबो नुहैयाखै बेबायदि बिराद समस्या दुखुनांथावआव दङ बिथांमोना जाहाथे सरकारा बिसोरखौ थाबैनो बख'यो आरो जों खावलायनाया बेनो लाइमोनफोरनि जानानै दा फैगौ लकसभा बिसायख'थिया जोंहा मोखाङावनो दङसै बिथांमोना जे बे लकसभायाव मोजां बिसायख'थि सायख'नानै भटखौ होयो रायजो राजाफ्रा जोङो बेखौनो खावलायदों मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोनानो मिथिखागौ प्रेजेन्टआव जाबोनाया मा सिस्टेमै जाबोगासिनो दं धोरोमनि बेलायावनो होन माबेबा बेलायावनो होन दा बिनिखायनो बिथांमोना खुद गावसोरनो जाहाथे सासे मोजां बिजाथिनो जेन' भटखौ होयो आरो आङो बेखौनो खावलायदों बिथांमोननिसिम बुंनांगौआथ' जोंहा बेनो जेनाखि बिटिआर सुक्तिखौ जोङो मोजां मोननानै सापर्ट खालामबोबाय थादोंमोन नाथाय बिथांमोननि माखासे बिथिङाव खामानि मावबोबाय थानायखौ जोङो गोबां नुनो मोनदोंखि माने माखासे खामानिफ्रा मोजां जाबोआखै नै बिनिखायनो जोङो जेनाखि बै सिगांनि बिटिसिखौ सालायबोबाय थानाय जेनाखि बिथां जोंनिनो हाग्रामा सार बिथांखौ जोङो अनसायफिननायखाय दा जोङो बिथांनोनो जोङो भटखौ होनाय जागोन आरो नोंसोरबो जेनाखि जोंनि बर' समाजनि जेनाखि लाइमोनफोर रायजो राजाफोर नोंसोरो जेन' गाव गावबागावनो साननानै जे नैबे फैगौ बिसायख'थियाव भटखौ बिपिएफनो होयो